Ready, go! Good morning लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ नै आङो फुंनि 5ता जाबाय ओमफ्राय आङो सिखारनानै रेडि जाबाय ओमफ्राय आङो जुम्बा डान्सआव थांसै जिमाव ओमफ्राय स' लोगोफोर आङो मा होनोमोनलाय आंनि वेटआ बुहुद खमायदों आङो सिगां 75 मोन आङो दा 70 आव दङ ओमफ्राय आङो 65 खालामथारगोन ओमफ्राय सिगां खमाया जादोंमोन ओमफ्राय खावलायफ्रा बिदिनो गिदिर नुयोमोन ना ओमफ्राय दा नुला लोगोफोर माने आङो निजे माने माबा मोनबाय आरोना ओमफ्राय स' लोगोफोर आङो दिनै माने जुम्बा डान्सआव थांनोसै आरो ओंखारबाय लोगोफोर स' नोंथांमोननो आं बेखौनो एसे शेयार खालामनोसै लोगोफोर दे दिनैनि ब्लगखौ दिनैनि भिडिअखौ